खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव बराय हरलायबाय न'नि खामानि आरि जोबस्रांजोबनानै ओंखाम जाखांनानै दा टाइमा 1टा जाबाय आरोना बाजाराव थांनो ओंखारबाय जोङो न'आव फोथासेबो मैगं गैला आरोना मैयानिफ्रायनो जाल्थां माल्थां जानानै दंगासिनो दं जोङो थ' गारिजों थांला दिनै टट'जोंसो थांसै अखायाबो गारनोनो रोंलानै मैगंबो गैला जेबो सामब्रामजों सामब्राम गुफुर सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बानलुल'सै आरोना जेबो मैगं गैला आलुनिफ्राय सिन्थाय जेबो गैला बेखौनो बाजार खालायनो एसे ओंखारबाय आरो फुजा खरसबो खालायनांगौ दङ नालाय ओंखायनो बाजाराव थांनो ओंखारबाय आरोना सनाफोर गारि लायासै दिनै अखा हाबाय थानायखाय गथ' लानानै जारला जायो ओमफ्राय सनाखौबो आं दिनै गामसाजोंसो बानानै लाबाय नै दा टट'आवबाथाय ओंखारनो नागिरगोन बियो ओमफ्राय बै बाग्राजों बाबा ओंखारसोलाय बख'लाय बिराद दिगदार जायो आरोना ओंखायनो बाग्राजोंनो बाबाय आङो माबाजोंनो गामसाजोंनो बाबाय आं फैदा थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम नालाय बोथोरा गोसोम दाबो दा गैथ'वा नै गारथ'दों जियानो आंना जि बुरजा सेवजोबसै थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आं वेलकाम खालायो भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा आरोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' नायलांबाय थादो सनाफोर एसे बाजाराव थांनायखौनो देखायलांसै आरोना जमानो आंजों थ'फाबाय थादो बाजाराव नायलांदो आं मा लायो मा मायो दा फुजा खरसबो गाबोन जोंहा फुजा दङ नालाय फुजा मन्दिराव थांनो नागिरदों आङो गाबोन बेनिबो बाजार खालामनानै लाखाबोनोसै गामसाजों आं बानो हाया मानसिफ्रा बोरै बायो एकदम बिखायानो बोरैबा हां थोनो मोनजोबो अयभास गैया आं बांसिन गामसाजों बानाय ओंखायनो बानो हाया बारा गामसाजों थ' गोबाङानो आगैमोना निउ साबस्क्राइबारफ्रा सोंहरदों गुमैया न'आव थाया नामा मा खालायो मा मायो होननानै सोंहरगासिनो दं गोदान सिगांनि भिडिअसफोरावथ' बुंनानै होखाबाय आं सिगांनि जाय भिडिअसफोर नायगिरि बिसोरथ' मिथिखायो ओमफ्राय दानि गोदानफ्रा मिथिया नालाय थ' गुमैया नोंसिना केरेलायाव थायो आरोना अन्थाइ बुख्रुबहैयो थ' नङा सनाफोर ओरैनोसो जंखायदों आरोना गाज्रि मोननाङा डिफेन्सआव मावो राजस्थानाव दङ राजस्थानावसो थायो मालाय गुमैया जोंखौ गारनानै साफा दाफा संसारसो जोंना जमा संसार जानो मोना आरोना राजस्थानावसो थायो गुमैया डिफेन्सआव मावो आरोना गोदान साबस्क्राइबारफोर हाबो नालाय मिथियाखै सोंदों थ' आं खोन्थानाय जाबाय गुमैया डिफेन्सआव जब मावो हाब्रुथार लामायाबो नै थ' मैयानि बिहामजो फैनायखौबो सोंदों मा जायो बोरै बिहामजो जायो होननानै आंनि बोराइनि न'नि जायो आरोना बाहागि जोंहा सुवा खाथि लायग्रा होजोंनि गामिनि गुमैनि गामिनि गुमैया अबेनि होननानै सोंहरदों नालाय गुमैया धुबुरि डिस्ट्रिक्टनि आरोना धुबुरिनि आं चिरांनि जाबाय गुमैया धुबुरिनि जाबाय थ' थांगोनसै सनाफोर नै दै लोमसावजोब्बाय दैयानो दै जाजोब्बाय जेरैथिंबो हाथ'आबा हामगौ जों बाजार खालामनानै फैसान्दि दै जाजोब्बाय ओइनै आंना न'आ हारसिं संसार जेखौबो हारसिंनो लायनानै जाफैजोबनांगौ खालामजोबनानै जानांगौ रावबो मावग्रा गैया मावसग्रा गैया बे आंनि बिहामजो मैया फैनाया बेयो माबायावनो थाखायो क'क्राझाराव टाउनावनो थाखायो बिसोरबो जों जमा गथ' फोरोंनो थाखायनो थाफैखानाय जाखादों नालाय अक्जिलियामाव फोरोङो बिसिनिया आबैखौ मैया नुदोंना हिन्जावसा गथ' बे आबैखौ अक्जिलियामाव फोरोङो जोंना डन बस्क'आव हाबो मामिया बिसोरो ओइथिं थायो आरोना डन बस्क' स्कुल फारसेथिं थायो थांबाय थाखायो आं सिगांनि भिडिअसफोरावबो दङ दैयानो माबायदि नै लोमजोब्बाय बावबो नै आंथ' दाबायदियाव नै बेहाय ओंखारनांगौबा नै बिदि दैयाव एसेल' दैयाव ओंखारनांगौबानो थैलाबायगोनसै खोमा सानस्रिनोबोथ' रोंखाया आं बिराद दैजों माबाथार आरोना सुथुरथार दैजों बिराद आं माबाथार माने लोगो नंथारा आङो बिराद गियो आं दै जिनिसखौ सानस्रिनोबो रोंखाया नालाय नै टट' नेगासिनो दं आइ ओहो जोंखौ नुनायखाय थाथ'वाखै बेयो टट'आलाय दाना सिन्था गैला ओंखारबानो टट' मोनो गोदोसो बारा टट' मोननो नागिरामोन जों थाफैगोदानबा गाखोबाय नै टट'आव सासेया उन्दुसिगोन बियो नै स्टुमाव थानानै माबायदि दंगासिनो दं
उन्दुनो ओंखारबाय बियो दहाय फुङावनो सिखारदों उन्दुवाखै दिनै खनसेबो 5:30 सिखारदों सनाया ओमफ्राय दिनै दाबो उन्दुवा गथ'आनो उन्दुनो फुथुलबाबो उन्दुवा रबिबारखाय दखान बन्द जोब आरो अखा हानाय ना दखानफोरखौनो खुलियाखैनो फ्लाइअभारना बन्द गोजानै रबिबारखाय आरो अखाबो हाबाय थादों नालाय गुदुं गुदुं पक'राजों गाइखेर साहाजोंसो लोंनो लुबैलायबायहाय आंहा दिनैबो जोंहा जाल्थां माल्थांथार ओंखाम जानायानो रुलाबायनानै जाबाय ओंख्रि गैयिनि थाखायनो मैयानि भिडिअसफोरावबोथ' नुखादों जायफ्रा नायदों मैथा बांगाल एवलाबायनानैसो जाबाय सानाव आरोबाव मोनायाव ओंखाम एवनाय जालाबायबाय ओरैनो थालाबायबाय ओंखाम उखैफिननाय मोनदों दाबो नै दालि ओंखाम ओमफ्राय आलु दरसे होनानैसो रुनानै जानानै फैबाय बिमा फिसा साथामजों बेदर लानानै जाफैनोसै नामा ना न'आ जि मोजांखा नै मुथु फाथलुनि न' बाजार मोनसे जोङो बावला बाजार फैनाया प्रमिला बायद'नि न' सेरथिं फैनांगौ आरोना नै बेलाय नै प्रमिला बायद'नि न'आ मालाय थाला बेलाय नै बेनो प्रमिला बायद'नि न'आ नै बे लामाजोंनो फैनांगौ आरोना जोंना बाजाराव फैबा क'क्राझारा साननैसो हाबावानो लोमजोबसिगोन लामाया लोमहांबावबायानो दे ओंखारदो दे मोजां दा खबरा नै सनिया कुइननि हासबेन्ड फैसा बख'नो नागिरनायाव लोगो ATM बक्सा नै इसेबां गला आया गला बिबो गला केन्सेल जाबाबो जाया नै माबाया नैबायसो बख'नोसै आङो थाथ' दे फैसा बख'नायाव सनिया कुइननि बोरायखौ लोगो मोनबाय आरोना दिनै भिडिअआवसो नुबाय थायोमोन दिनै मोगथाङावनो रियेलावनो नुबाय एटिएमआ थाबथा जानानै दं बिस्रा एटिएमआवनो फैसाफ्रानो गैया नैबे खाथिनियाव फैबावबाय सनिया कुइन फिसायाबो एटिएमआनो थाबथा जानानैसो दं फैसाबो गबायाखै ओमफ्राय एटिएमआनो थाबथा जाबाय बिस्रा बोराय खिनायखौ बख'लायबाय नै बोराया खिनानै हरनायखौ बख'खांबाय नै बोराय खिनायखौ एबार बाजार खालायनोसै बाबा खिनाय ना बियो दिनानो गोसोम जाथारबाय नै दख'ना नायनि नै दख'ना आरिखौ लाखांबाय एबार बाजार खरस खालायनोसै फुजानि फिथाइ सामथाइ मैगं एसे लाहैनोसै गाबोन ईद ना ओरैबादि जाग्राफोर गोजा नै बाजारानो एरायनो जायगायानो गैया हरै ओरै नायबाबो बिसोरनो ओरै नायबाबो बिसोरनो जायगायानो गैया नै एरायनो फिथाइ सामथाइ लानोसै नै एबार बाजार लाखांजोबनानै टट' गाखोफिनबाय जोङो ओरैबायदि थांनानै फैफिनबावनोसैसो फुजा खरस आरिखौबो लाखांजोब्बाय आलु सेरबा लाबाय ओमफ्रायो मैगं एसे लांफैफिनबावनोसै ओमफ्राय फिसाजोनोबो सेन्देल नांगौलायनो गथ' बानानै हाला गथ'बो दङ आरो बिदि बुस्थु लानानै जाया आंना गारि लाबोआबो ओमफ्राय गारि लानानै फैफिनसै न'आव बुस्थुफोरखौ दोनहैखांनानै
लाबाय एसे न'आव सफैबाय सनाफोर आरो थांफिनबावनांसिगौलाय नै फिसाजोनो सेन्देल नांगौलायनो ओमफ्राय बाजार एसे लाबोबावनोसै आलुल' लाबोनो मोन्दों ओमफ्रायो फुजा खरस गथ' बानानै ओमफ्राय गारि लाङाबाथाय माने जाया आं बिदि बाजार खालामनो रोङा बिदि बाजार खालामनो थाबायनानै आं हाया आरोखि ना जेबो लाबोनोनो रोङासै मानसिबो गिलिर थफ्लाबो गिलिर फारसेनिफ्रायनो लाजोबनांगौ बे फारसेखौ हानो आरोना थांफिननोसै दा एसे मैगं थाइगं लाबोनोसै आलु लाबोग्रोबाय सेरबा ओमफ्राय दा मैगं थाइगं ओमफ्राय सेन्देल नांगौनो दाउ बेदर जानोसै दिनै दाउ बेदर लायनानै फैफिनसै टाइमाबो बारा जायाखै 2:30 जादों ओमफ्रायो अखा बोथोर नालाय खोमसि नै मोनानोसै बायदि जाबाय थ' बाजाराव थांफिननानै फैगोननि सनाफोर जोङो स्कुटि लानानै थाङाबा आं रोङा आरो बाजार खालामनो थाबायनानै आंना जाथारा बाजार खालामनाया ओरै मानसिबो गिलिर बिखुङाव आरो आखायावबो थफ्ला हाङानो गनोसै बायदि मोनजोबो ओंखारफिनलायबाय नै गारि लानानै मा खालामनो उफाय गैया बेखौनोबा मानसिफ्रा सोरबा सोरबाया खुसि मोनो आरोना रोंगौ मोनो जानला माला कमेन्ट हरलाबायो जोंसो मिथिगौ हारसिं संसार जानाय फौजिनि संसारा माबायदि थांगोनसै सनाफोर दे दा 10:00 लोगो मोनफिनसै न'आव फैनानै सेन्देल दखानाव हाबफैबाय जोङो नै सेन्देल नांगौलायनो नांगौआनो जोबा बेना हावाइ सेन्देल अखा बोथोराव गाननो ओमफ्राय न'आव सफैफिनबाय सनाफोर जोङो बाजाराव थांनानै सेन्देल लाबाय फिसाजो ओमफ्रायो थाइजौ लाबोफादों नै बायनानै बेखौ जानोसै गोथावनो ओंखाम जानाया मोजां ओंख्रिजों मोनजायाखैना एकदम उदैया बोरैबा खाराव माराव मा जागोन मा मागोन मोनथारबाय ओंखायनो थाइजौखौ जानानै लानानै दाउ लकेल लाबोफादों नेरसिं आलु होनानै संखारबावनोसैबो नै 3:30 जाबाय दा टाइमा संसै आं बेखौ जाग्रोनानै थाइजौ जाखांनानै नै सनाफोर रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आङो लकेल दाउ लाबोदोंमोन ना आङो बेजों आलु एसे ओमफ्राय नोरसिं बिलाइ एसे होनानै बानलु थाइनैल' होगोन आरोना सना उन्दैयाबो जायो नालाय दाना एसे ओंखायनो बानलुखौ थाइनैल' होबाय ओमफ्राय सामब्राम गोजा गुफुर एसे लाबाय सिम्पोल एकदम जेबो मस्ला होआ फिसाजो उन्दैयाबो जागोन नालाय ओंखायनो ओरै साराय जानबाय आं टाइमा दा 4:30 जाबाय संखानोसै बिराद मेंनाय मोनबाय दाहायबाबो आंनो संखानांखागोनखा ओंखायनो संखाथोंसै गेलेगासिनो सोनाया सनाफोर ओंख्रिया आंना मोनबाय बेमारि जाग्रा दाउ लकेल नालाय गोथाव जाबावदोंसो साखिखांबावबाय आं बिदै सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो मोजां कमेन्ट खालायदोलाय आरोना बाय बाय